Hojagiri Masamu Pandani Achupal te Dieskuni Achupal Macam Sandirai Riana Hamzakmani te Cimayaparu Hamzakmani te Cimayaparu Cini Hasteni Honorable Minister Macam Prem Kumar Riana Prem Kumar kan Prem Kumar Jomatiya Menghujaking Teibo Hambayaparu Sini Khoroglei Boronggalang Executive Members Ordo Tini Balai Tongthoka Balai Sini Laijak Assembly Achuk Laijak Onek din bade DS Kuni Kazam Achukpan ex-MLA Tabukni Advisor Ata Rajalwan Balai Hamzakmaya Paru Teibo Hambaya Paru Chini DS Kuni General Secretary Ata Monmohan Riangno Kubuino Monmohan Monno Bukhano Mohan Khaika Budini Oro Jen Samani Mukmani मेरे मन मोहित हो गया है कोई ना आता मन नो अनेक बছর আগে শিলংলো মাস্টার ডিগ্রি পাইজা টিটিএসএফ দি প্রেসিডেন্ট তংপ্রো স্টেট লাইব্রেরি পবন মুম্বাই আতা মনমোহন তিনি আতা মনমোহন তংপ্রো বড় পাই পাই হামবাই মারু হামবাইয়া পারো Damchora Block Development Officer no a Block Advisory Committee Chairperson no Chini tei khoroksa MDC oro bhai manjak bhaijak bono jotono hongsho kai chinwai bono hongsho kumar bono bang hambai maya bhar Hojagiri Musamnasaka Hamza Gubur Hunu samak nao Makundao Hospital Thang Paymentse Lama Koroi Yango Habjati Pagani Saudi Hongsoro Hambai Teichini Taku Wai Bieni Achupal Bolobang Paiplaya Hambai Apar Jotto Musanai Rizapnai Yes Kuni Adam Rogno Moam Chini Chini Dopani Joto Dakuti Bukusawuno Hambaya Pare Ang Kavanko Saya Dini Dini Angbo Musamani Se Nainan Pai Ang Dini Gari Paitati Jongo 1990 Nayata Tongli Ati Mo Dance To Nukangere Sabo Hamzagya Tongnai Ada Rajen Thajing Shaka Bharotborsho niye Hadaro Desh Bidesho Porjonto Tiprarogno Hojagiri dance baisi Shinibo Binibage Animesh Debbarma bo Khoroksa Tipra sangai Brurokni Musamani Hojagiri Musamuno Teyang Belai proud feel lainu एवं संगुप नहीं ऐसा दिन आने वाला है जरा तिनी टीवी नहीं तो नहीं लाइट नहीं तो नहीं रो हिनांगो जरा चिनी जुबक चराई रो चिनी ओ आमचाइनी ब्रू ताकुटी बुकुक संग्रो नरक नुक नहीं तिनी रामदेव भाई बरो देम फुरंगो जुगासन फुरंगो Jora Samani Hamnani Bagay Deam Kaino Rit Rukunyani Bagay Emon Din Painai Hojagiri dance Kagi Joto Ruk Hamnai Ni Kui Master Nai Agin Paino Omo Hai Kotin Dan Prithibigo Garai Haite
बिनि जेबाबे बखिसलान कलो ततरा कलो जे बैलेंस मा खायो एमन दिन फाइनाय बिज्ञान यूट्यूब नि बिसिंतै पृथ्वीनि जत बरफ नायै सानाय अगर डिजीज रूप जदि निरामो इंना हंगे हजागिरि डांस नि कोर्स खायबाय दिनै दाम छरा खेदा छरा उनो गोबां राङादि जाय माननाय जोंनाय बियाबा मनि बागै हास्तेनि सरकार टिटिएडिसि हाफां जों मनो जाय जायके मा दुमसानाय मा दागारनाय आगरो तिनि आदा मनमोन सुंगा बाजेट बोसोर बाजेट ले गोबां थाया 10 लाख से गाड़ी मान लिया आं तिनी सानान बुजुंगो चिनी ऑनरेबल मिनिस्टर दंगो एडीसी हाबां निजुंगो दंगो तिनांगो हजागिरिया चिनी तिब्रारगनि लेबां गुमानि खेरेबाय समस्त चिनी डांस नि बागै आलादा भावे ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट तो 2-1 कोटी टाका बाजेट दामनान जों चेष्टा खालायनाय जाहाथे कोने चिनी मो हजागिरि रो मोसामुं रो कमाई थांगेंगन किन्तु खा दुखो मो जरा जरा हाजिमो चिनी बुकु लिगिरियां नां संगा तांनि मिनि तोत्राओ पुइसानि माला गै बसावो चिनी मैदान दलिनि तोत्राओ के तांनि गरै नांमाको मोजी तिनी डांस खालायमानि मो शिक्षित बर'ग्रुप लेखा पढ़ा फरायजाक बर'ग्रुप बर'मुति डांस खालायलिया ओ ग्रामो दंनै गंदा दैसा दंनै लंतराय हासोगो दंनै आधारमुरा हासोग दंनै ओ बुकुक सम सिनिसे बर'क सिनिसे हजागिरि मोसावनो मोसावो दिनैनि शिक्षित जुबक जुबतीनो जों सावो नरको थाइलेण्डनि आमेरिकानि मेकआप नाहारै चिनी बोरै नायथक चिनी शिक्षित जारा इंराजी हिंदी साइमाननाय बोरै रो नरको ग्रुप खाय हजागिरि डांस खालायगे बम्बेनि कोरियोग्राफार रुतुगै मा फायनाय चिन्नो हायसे अ बम्बेआव कोरियोग्राफार बलिउड लांनाय बिनि बागै जों जारा मकल नुजाक बर'ग्रुप जोंबो चिनी तंजामुं मोसामुंनो जों नारागान बागै जों आगुलै मा फायनाय टिआरआई ट्राइबल रिसर्च इंस्टीट्यूट नि बिसिंतै गोबां चिनी folk dance जों दिनै रिवाइव खालायनानै चेष्टा खालायो बिनि बागै दिनैनि हाय सालनो चिनी बीएसकु नि जारा तांभांग्रो Gross socio-cultural organization start खालायजारा हजागिरि मोसामुंनो बांसिनै नाराखा बर'नां ग्रान्ड सेल्यूट दिवो थिनांगो तेबो गाहाम खालायै मो हजागिरि डांस पि जागनानंतु बाहायके पिनाय आदा मनमोहन थानिन फायनाय अर वीआईपी रेस्टरूम नि कायसा खायगा सुदैनोगा हाबमानि दे हाब मालिया आफुरो सागा आदा मनमोहन नां सागा आदा खेदा छोरा दाम छोरा चिनी हजागिरि मोसामुं मैला चिनी टिटिएडिसि नि कैपिटल खुमनोंगोसे हजागिरि आरोसो मा खालायनाय हायते हाजार बरफ तामो देबबर्मा जमातिया रुपिनी कलय चिनी 19 टा बरफ बो हजागिरि नायनान बागै खुमनोंगो फायनाय खुमनों आगर तलार जों हजागिरि मोसामुंनो मा खालायनाय आदाबि जों दिनै नारागो बीएस पुरमनि थानि जे मो हजागिरि मोसामुं सुदु गंदा दैसा निनि शान्तिर बाजार जेखाने चिनी ग्रुप दंगो आरो नियाय आइनि हिंदाय चिनी माननाय चिनी ग्रुपनि डांस जत दारासो जों क्लाङै मा थांनाय मोस्टनि प्लेस जों थांसा माननाय आगुरो चिनी कक कमाई दंगो
chini resabung gemai tongo chini musabung gemai tongo जों शिवो cultural dress by sal burum burum जों बाजाराव थांबानि हाय culture नि बिसिंदि खियाबा दखानाव सिनि जाबो दिनि जदि चिनि बुखुब खरचा बुरुरक नि बिसिंगो दिनिओ जदि cultural dress सुमै दंखे आ बुरिनो पान्जाब हरियाणा नि बुरि हिंग्ला आ बुरिनो त्रिपुरानि तिप्राजो खेरिनो सिनिनाय बिनि बागिनो जों चिनि cultural dress चिनि cultural मोसाबुनो जों दामारनाय दाबुनो बिनि बागै एडिसि हाबांगिया जों जत तिप्रारो थामसा क्लाइ चिनि जत folk dance दंमोनि रोजाबुन दंमोनि मरमोनसो रुटुबि दिख्लायनो बागै जों जत पालमा चाइ दंनाय তিনি চিনি আরিলো সুনো কেবেননি তো চিনি মাননীয় মন্ত্রী ওরা আসুজা আন 5 বছর এমএলএ খান মুখা আদা রাজেন ভাই মামুনি লাই জোরা জোরা প্রশ্ন মাসলে জবাব মারলাই দীর্ঘদিননি বিনি অভিজ্ঞতা जों तिब्रारो गोबां तिब्रासन बागै ख्लायनानै मुसुरफानो केबेंनाय रक दंनानि बागै जों गोबां साबुं दानमाया बिनि बागै जों जोङो थामसा ख्लायै जों उननि सदा जुदि एकभाবে राजनीतिनि साखाव ससियेल एलायन्स नि बिसिंथै बजाय दावगादेनगाय चिनि आरिनो जोंनो मेजेनि मांला दिनि मो दायसो दंयां सानान मुजुंगो मिथुन देबबर्मा हाय बरक मिस्टार इंडिया रुबारु मिस्टार इंडिया मिस्टर वर्ल्ड थांनि कम्पिटिशन सबिने आबुजों वानसुबि माया तिनि बुबार देबबर्मा हाय गरैलो मिस इंडिया कम्पिटिशन तिनि कासाय फायो जोंहाबो आगे वानसुबि माया हायजे चिनि आरिलो जोंनो किनिजाक तिनि मो बीएस कुनि बिसिंते हजागिरि मोसामुनु लुगैबो चिनि आरिलो जोंनो किनिनाय कारण तिब्रारो तिनि थांसा बुबाग्रावरो फायथांगा मंत्री प्रेम कुमारियां फायथांगा गोजाम एमएलए राजेंद्र रियां फायथांगा अनिमेश देबबर्मा फायथांगा चिनि थांसा मो मंचुनि बिसिंतिबो चिनि आरिलो जोंनो नाय दंदाबो बिनि बागै दिनिनि हाय सालो जतो जों तिब्रासारो तामो गुरु तामो देबबर्मा तामो रियां जमा दिया जतो पालबिनि वै मो हजागिरिनो गाहाम खायनो जतरो एन्जॉय खायदि गोबां गान सालिया आंनो ते कयेकटा मोसामु हाय थांनाय गन्दा सरानि ग्रुप सासुके मोसाउगे तेबो तमुना आसा खायनो मंच क्लिनि गिदो मंच काम के दसनामका अमसर कक हाय मंच दे बाय ग्रुपि क्लाइ थांनो हायजे जेबाबे मोसालायो बेलाय बेलाय हामबाय जतनो सा जतो बिसिवनो हजागिरिमो जों एटेन्ड दंनानि जों मुसुमो जों दंनाय एवं हजागिरिनि बागै जों जेमन छुटि घोषणा खायगा थिनांगो नासिङै दंदि राज्यनि सरकारखौ हजागिरिनि बागै छुटि घोषणा मा खायनाय जदि जों थांजा दंमोनखाय बे बागै दाकुरक जतनो हामबाया फारै हजागिरिनि मो पालाव जतनो एन्जॉय खायदि दं दबदि नाइदि कक गजारि आनि गगा बरन मुथाचिनो जतनो बलाय हाम